लाखि बाइकखौ लाखि मा जाखो जों थाङामोन कलेजाव थांदोंमोन कलेज जोब्बायानो जोबाखै मानो थुबैखो ओरैनो दालाय बबेयाव थाङो सिनेमा नायनो मानो थु हेलमेट गानाखै बावबोदों उननि सम जासै थांनो सार र' आरो मोनसेल' फैनो बा बै उनाव जफानायलायसो कलेजनि लोगो नोंनि मा जायो नों बिनानावालाय बियो नोंनि मा जायो बयफ्रेन्ड सार सिनेमा नायगोनखो नोंनि बिमा बिफाया मिथियोना मिथिया मिथिया सार दा बे बैसोआव सिनेमा नायनासो गोनाङा क्लासाव थानाया क्लासाव थानाय सार बिदिब्लालाय मानोथो क्लास हेंगारबोखो ओरैनो सार एफा खस्थ' मावनाय बिमा बिफाया थाखा फैसा थुबुर खालामना नोंखौ फरायदों बयफ्रेन्डखौ बांद्राय अनो ना आइ आफाखौ नोंलाय मानोथो बेबायदि बाइकखौ खेंसा खेंसिसै बियो आंनि बाइकजों लाइस्टाइल सार सम जासै जोंखौ थांनो होदो इसोरा दा खालामथों बोरैबा स्लिप जानानै गोग्लैब्ला मा जागौमोन दुखु मोनगौमोन एबा थैगौमोन अब्ला नोंसोर सानैनि अनलायनायनिख्रुइ बांसिन सोर दुखु मोनगौमोन आइ आफा सार औ नंगौ थारखौनो बुंदों दिनैनिफ्राय हेलमेट गैयालासेनो माब्लाबाबो बेबादि बाइकखौ दाखालाय जागोन सार मिथिबाय सार आंथ' दानिया बिदिब्ला नायहैदो स'खौ जागोन सार थाद' सार बिदिब्ला थांदोनि थांद' दानिया